Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनबोखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो कभार भिडिअ' बनायनो नागिरदों माने आंसो बनायगोन आरोना आं हारसिं मोसागोन ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि बियादै फिसा दङ सयथि मा लिरो नोङो सना सयथि मा लिरो बिदिखौनो बुं सयथि मा लिरो दैमारि आरो आंजों सासे दंबावो लोगोआ र' आं बिथांखौ नोंथांमोननो देखायनि ओइ मुतु दंफायो आंजों मुतु बियो केमेरामेन जागोन आं दिनै मोसागोन बियो आंनो केमेरा हमना होगोन आरोना ओमफ्राय गासै जुगारखौबो जों लानानै फैबाय ना बहा मोसाहैगोन ओमफ्रायलाय लकेसना बैयाव मोनसे जागोन बैथिं मोसाहैगोन जोङो ना थ' बिदिब्ला जों दा थांबाय थानोसै जि हायो आङो नोंथांमोननो ससेबाबो देखायलांबाय थानो नाजागोन दे लोगोफोर दा आंनि बियादै फिसादो मुतुजों सिगाङाव थांगासिनो दोङो दा जोङो लकेसनसिम थांगोन आरोना मोसानो मोनैया गोबाव जाबाय दिनै आरो नायनोसै माबायदि जायो मोसानोबोथ' एसेबांबो गोरों नंखाया नालाय दा थांबाय थानोसै जोङो सयथि मोनदां नों नामा न' सुइटि ओमफ्राय एग्जामालाय माला जोबगोन गाबोन बिदि नायहर हाय होनना बुंहरखोनसैबा बिथाङाबो लासैनो इउटुब चेनेल खुलिसिगोन आरो बेबो ब्लग भिडिअ लाना फैबाय थागोननो लाना फैगोन दा थांनाया बै लकेसनाव नै बैयाव थांनोसै नै बैयाव लकेसन थ' मोजां थाबाय नङाबा हाद्रि गोजानै माने दुब्लिबारियाव मोनसे लकेसन लानो नागिरदों आरो लोगोफोरना दुब्लिबारि जिङाव मोनसे बागान दं गय बागान जिङाव लानो नागिरदों एफाग्राब मोजां सिनारि नुनाय नङा दायो माने दा दंफां बिलाइ मा बिलाइ खिलिनाय माबा नङाना राननायनिसो टाइमा बे एप्रिल मासावबा मोजां बेयाव ससे मोसानोसै आरोना खिलिजोबसिगोन आरो जोङो नैबे मोनसे जायगायाव मोसाखांबाय आरोना ओमफ्राय दा जोङो बेलेग लकेसनाव थांलायनोसै बहुद मेंबाय सान्दुंआबो गोसा नालाय दायो जोङो बे मोनसेयाव थांलायनोसै आरो दा आं सोंनो र' आंनि केमेरामेनखौ माबायसा मोनदों दिनै फार्स्ट टाइम बिदि केमेरा हमना होनानै मुतु माबायदि मोनदों एसे फोरमायना होदो दिनैथ' नोङो फार्स्ट टाइम खस्थ' खालामबाय ना दे एसे फोरमायना होदो बिराद खस्थ' माने केमेरा हमनायाबो मामुलि नङा आरो ओरैथिं साइडजोंनिबो खस्थ' जाया खननै खनथाम ट्राइ खालामनाङो बेनिखायनो अन्नानै बयबो जोंखौ लाइक आरो शेयार खालामना होलानो जाबाय जोंखौ सापर्ट खालामदो ओरैनो नुनायाव बहुत इजि नुयो आरोना नै माने जाय मोसाग्रा जाय खस्थ' खालामग्रा मोनसे लकेसनावबो जायाना ओमफ्राय दस्रा लकेसन लाबाय थानांगौ जायो औ दा जोङो बैयाव थांगोन दा मुतु औ मोजांसिन नुगोन ना बेयावबो ओरैनो जोंनिया सिम्पोल जायगाफोरावनो सादा सिदा मोसागोन आरो नै आयौ एथ' मानामुनि दोङो जेरावबो मानामुनिल' नुयो आरोना ओरै लागोन बै जिङाव सयथि मेंबायना मेङाखै नोंखौ सना मेंदों मेंबाय न' सान्दुं गोसा दायोहाय जोङो खामै आरो बेलेग जायगायाव थांगासिनो दोङो ओमफ्राय बै सेफर नुनाय थिग जों दा थांदों आरोना ओमफ्राय जोंजों दा नै आरो गुबुन मानसि फैबावबाय जों मोसानायखौ नायनो थाखाय नै नायनोबा बिथिंबो आब' सिलिन्डार बेनि नामानो जाबाय आब' सिलिन्डार आरोना न' खाथिनि ओमफ्राय जों दा थांगासिनो जोबां जाथारबाय जों मोसानाया फाइनालि जोंना दा भिडिअआ जोब्बाय मोसाना फैबाय जोङो ओमफ्राय जोबोर मेंनाय मोनबाय ओमफ्राय दा जोङो न'आव थांगासिनो आंजों लोगोआव दं मुतुआबो मेंबाय ओमफ्राय दा जों न'आव थांनानै रेस्ट लाहैसिगोन
मारै मोनखो दिनैनि मजाया बुंदो दिनै ना गैयालाबो 3 आवार्ससो जाबायदां कभार भिडिअ खालामनायावनो बहुद मेंबाय खस्थ' मोजाङालाय ना बिराद मेंनाय मोनबाय मेंनायजोंनो रावानो ओंखारा जालायबाय जों दा न'आव थांनानै एसे साहा फुदुंनानै लोंहैनोसै आरो माने गारमायाबो रानथाबबाय दैबो गांबाय जों दैबो लोङाखैमोन नालाय जों दायो न'आव फैबाय न'आव फैनानै आङो साहाबो लोङासै डाइरेक्ट ओंखाम जाबाय आङो 12थायाव ओंखाम जायाखैमोन नालाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै थोरसि लथाबो सुखांबाय ओमफ्राय सुखांनानै नै आं सिथ्लाखौ सिबगासिनो सिथ्ला सिबदों आङो नाय दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर जेसे हायो आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै हो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अब्लासो आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो भिडिअ लाबोबाय थानो हागोन बाय बाय बिदिब्ला बाय